बिजनीआव दुखुनांथाव जाथाय। दैयाव गबनानै सासे 4 बोसोरनि बारबी बसुमतारीनि दुखुनांथाव जिउ खहा। बिजनी बङाइगाव नांजाबनाय मौथारानि दुलानि दैमायाव बारबी बसुमतारी मुंनि सासे 4 बोसोरनि गथ'साया दैयाव गबनानै दुखुनांथावै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजनी महकुमानि कुमारसालिनि अशोक बसुमतारीनि फिसाजो बारबी बसुमतारीया मैया रबिबार खालि दुलानि दैमायाव नखरजों लोगोसे गावनि जोनोम सान पार्टी खालामनो फैदोंमोन। जोनोम दिन फालिथायनि गेजेरावनो दुलानि दैमायाव गथ'साया गोमायो। बिजनीनि एसडीआरएफआ रबिबार खालि सानजौफुआव रैखाथि हाबाफारि लादोंमोनब्लाबो नाथाय गथ'खौ नागिरना दिहुननो हायाखैमोन। उनाव दिनै फुङाव गथ'नि गोथै सहखौ बोखांनो हायो। गेरुकाबारि थानानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 नं भेटागावआव जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम सिनियर सेकेन्डारिनि LKGनि 4 बोसोरनि फरायसामोन बारबीया।